दिनै जोंहा वर्ल्ड सानडे स्कुल डे बर' बाप्टिस्ट कन्वेन्सनल' नङा गतै पृथिबियावनो बे फार्स्ट उइकआव अबयसे जोंहा दाख्लै माबा थांबाय गुड निउज कनफारेन्स दायो नैबे जोङो सेकेन्ड उइकआव लायो माबाखौ जोंनि बिबिसिआव आरो माब्लाबा एसे सिगाङावबो लायो 1 तारिखआवबो लायो बेबायदिबो जोङो लायो जिखियानो जा वर्ल्ड सानडे स्कुल डे बियो जोबोद मोनसे गोनांथार मोनसे बिषय मानो सानडे स्कुलखौ जोङो कन्टिनिउ खालामनांगौ बिनि सोमोन्दै जोङो दिनै बे समाव सावरायगोन वर्ल्ड सानडे स्कुलनि बाथ्रा सोलोंनो थांदों बियो 1780 सननि बाथ्रा 1780 बेयावनो बियो ग्ल'सेस्टाराव बियो जागायजेनदोंमोन इंलेन्डनि ग्ल'सेस्टाराव आरो बेयाव सानै व्यक्ति रबार्ट राइक्स आरो थमास स्टक बिथांमोनानो सानजेनदों आरो सानदों बिथांमोननि गोसोआव माया खोथा बुंखो बे हाबाफारिनिफ्रायनो जोङो नायलांगोन मा खोथाखौ लानानै बिथांमोना बेखौ सानजेनखो आरो मावजेननायाव गोब्राब जादोंमोन नाथाय इसोरनि हामजा जाथावखाय इसोरा बे खामानिजों सन्तुष्ट जानायखाय गतै पृथिबियावनो बे खामानिया दायो सानडे स्कुला जायो आरो बेबायदिनो जोंनि उन्दै सेंग्रा सिख्लाफ्रा गोबां बाथ्राफोरखौ सोलोंनो हायो जानानै दङ 11ता 11:30 जागोन बिथांमोना जोङो सानै व्यक्तिनि नाम बुंदोंमोन रबार्ट राइक्स आरो थमास स्टक बेयो मा बाथ्राजों बिथांमोना थुलुंगा जाखो हुदा बिजाब डिउटरनमी 4 खोन्दोनि 19 सिरि नोंथांमोननियाव फैनायाबो जोबोद माने सोमोनांथाव बिषय जेब्ला बास्तरा सोंदों बिनि उनावनो फ्राय 7ता मण्डलिया सोंहरबाय आंखौ खिन्थु नोंथाङा माने साननै सानथामनिसो बाथ्रा आरो बिनि उनावनो बेबो सोंहरदों नाथाय इसोरनि इच्छा नोंथांमोननायावनो फैनो गोनां दंमोन बेनिखायनो बेयावनो फैबाय आच्ছা जों कन्टिनिउ खालामनि हुदा बिजाबनि 4 खोन्दोनि 19 सिरि इंलिसाव बुङोबा डिउटरनमी चैप्टार 4 verse 19 लिरनाय दङ जिसुनि मुङै फरायनि आरो साबधान जादो नोंसोरो मेगनफोरखौ आकाश फारसे दिखांब्ला सान अखाफोर आरो हाथरखिफोरखौ नुनो मोनगोन आरो बेफोरनो हाथरखिफोरखौ नुनो मोनगोन आरो बेफोरखौनो नोंसोरो खुलुमफ्लांगोन आन्थाय बेफोरखौ फोरबोआ गासै रायजोफोरखौ दाव खालामनोसो बानायनानै होदों इसोरनि बे बाथ्राया जों साफ्रोमखौबो होथों आरज खालामो सोरजिगिरि ओनसोला फायसनखौ हामबाय होनदों बे दान्दिसे समाव जोङो वर्ल्ड सानडे स्कुल डे बेयाव जोङो नोंनि सोरगोआरि बाथ्राफोरखौ जोङो सावरायनो नागिरदों दिस डिउटिस एन्ड रेसपन्सिबिलिटिस अफ सुपारिनटेन्डेन्ट एन्ड क्लास सानडे स्कुल टिचार बेखौबो जोङो सावरायनो नागिरदों बे दान्दिसे सम सावरायनायाव जोंनि मानो बियो गोनांथार आरो बेजों जों सोरगोआरि नोंनि खामानि मा मावनाय जायो बेखौ बुजिनो हानाय बायदि जोंखौ हेफाजाब खालामदो आशीर्बाद खालामदो जिसुनि मुङाव बिदों आमेन जोङो फरायनानै मोनबाय मुसिनि समनि बाथ्रा बेयाव नुनो मोनबाय जोंनि साखाथि फाखाथियाव जोङो नुनो मोनो सोरबा बिफां गिदिरखौबो इसोर होनानै खुलुमो सोरबा सानखौबो खुलुमो सोरबा हाथरखिखौबो खुलुमो बेबायदि जोंनि मोगा-मोगि जोंनि खाथियावनो बेबायदि गोबांखौ जोङो नुनो मोनो मुसिनि दिननि समावबो बिनिखायनो साबधान होदों गोजौथिं नाहरबा हाथरखिखौ नुगोन अखाफोरखौबो नुगोन बिफां-लाइफां बुहुमाव बिफां-लाइफांफोरखौ नुगोन दै गिदिर नुगोन अर गिदिर नुगोन बेफोरखौनो नोंसोरनि गथ'फोरा इसोर होननानै सानफ्लांगोन नोंसोरो इसोरनि बाथ्राखौ सैथो इसोरा सोर बेखौ नोंसोरनि गथ'फोरनो फोरोंबाय था जुदि फोरोङाब्ला नोंसोरो जेरै गोथां इसोरा सोर बेखौ नोंसोरो जेरै मिसरनिफ्राय फैबाय थानाय समाव बा मिसरनिफ्रायनो इजिप्टनिफ्रायनो मिथिबोबाय बिनि महिमाफोरखौ नुनानै नोंसोरनि उननि जोलैफोरा आन्दायनो हागौ बेनिखायनो साबधान जा बेफोर गासैफोरखौ इसोरा मा खालामनो आन्थाय बेफोरखौ फोरबोआ गासै रायजोफोरखौ दाव खालामनोसो बानायनानै होदों बे सानखौ स्रां होनो अखाफोरखौ हराव स्रां होनो बिफां-लाइफांनिफ्राय अक्सिजेन मोननो फिथाइ-सामथाइ मोनजानो दैफोरखौ लोंनो आरो बेफोर गासैखौबो मानसिखौ सेवा खालामनोसो इसोरा बनायना होदों बेयो बनायजाग्रासो बे बनायग्रा नङा सोरजिगिरि नङा बेखौनो नोंसोरनि गथ' गथायफ्रा खुलुमफ्लांगोन बेनिखायनो इसोरनि बाथ्राया मा इसोरा सोर बेखौ नोंसोरो फोरोंलांबाय था बे बाथ्रायानो रबार्ट राइक्स आरो थमास स्टक मोननि गोसोआव खोथा बुंबाय बुजि मोनबाय जों फोरोंनांगौ जोंनि गथ'फोरखौ जोथोन लानांगौ
आरो बे गासै बाथ्राजोंनो बिथांमोना सानडे स्कुलखौ जागायजेनदोंमोन। दा बाथ्राया दिनै जिखिनि सावरायगोन एसे उन्दैफोरा एसे खस्थ' मोनगोन, बुजि मोनजोबनाय नङा। बेहेकै सानडे स्कुल टिचार आरो सुपारिनटेन्डेन्टखौ आं बांसिन जोर होनानै सावरायगोन आरो बिनि सानडे स्कुलनि सिङाव थाखोमानाय बाथ्राफोरखौ सावरायलांगोन। कलसियाव बुंदों, कलसियानि 3 खोन्दोनि 16 सिरियाव जोङो बाइबेल सिरिफोरखौ मोनफ्रोमखौबो फरायलांगोन जाहाथे जोंहा जेबो थालाङै बायदि। कलसियानि 3 खोन्दोनि 16 सिरियाव कलसियान चैप्टार 3 verse 16 बेयाव ओरै लिरनाय दङ, ख्रिस्ट'नि गाहाम रादाबा नोंसोरनि गोसोफोराव बुंजासे थाथों, गासै गियानजों गावजों गाव फोरोंज्लाय आरो गोसो मानिजों नोंसोरो इसोरखौ हामबाय होननायनि मुङै गितफोर, मेथाइफोर आरो जिउनि देंखोफोर खनदो। गावजों गाव फोरोंज्लाय, बे सोदोब मोनसेया जोंखौ फोरोङो। जोंनि उन्दैफोरखौ बा बैसो जानायब्लाबो, एडाल्ट क्लासनिबाबो, इन्टारमिडियेटबाबो जोङो रोंनायफोरखौ इसोरनि बाथ्राफोरखौ गावजों गाव फोरोंलायनांगौ। बिनि उनाव सानडे स्कुलाव जि जानो नांगौ ओरैबो दङ, गासै गियानजों गावजों गाव फोरोंलाय आरो गोसो मानिजों नोंसोरो इसोरखौ हामबाय होननायनि मुङै गितफोर, मेथाइफोर आरो जिउनि देंखोफोर खनदो। बे गासैखौबो सानडे स्कुलाव खालामनाय जायो। बाइबेलावनो जोंखौ बुंदों गावजों गाव फोरोंज्लाय होननानै। बेनिखायनो जोंहा सानडे स्कुल टिचारफोरा जोबोद गोसो होनानै फोरोङो। गथै बर' बाप्टिस्ट कनभेन्सननियावनो नोंथांमोना प्राइमारि क्लासाव सेथि जायगा मोननो हाबाय। सोर फोरोंनायखाय? सानडे स्कुल टिचारफोरा फोरोंनायखाय इसोरनि बाथ्राखौ बे गथ'आ गोसोआव लानो हाबाय आरो इसोरनि बाथ्राखौ मिथिनो मोनबाय। दा सानडे स्कुलाव जोंहा मा जायो, मोनसे सिस्टेमेटिक स्टाडि जायो। बेयाव बयकखौ लानानै मोनसे ग्रोब ग्रोब लेसनफोरखौ होनाय जायो। बैसो जानायफोरनो एसे गोरायै फोरोंनाय जायो। दान होनायनि बाथ्रा, लुखांनायनि बाथ्रा आरो बेबायदिनो गाहाम रादाब फोसावनायनि बाथ्रा, बेफोर गोरा बिसयफोरखौ, जिउमायारि बाथ्रा, हलि स्पिरिटनि बाथ्रा, बे बिसयफोरखौ गिदिर बैसो जानायफोरनो फोरोंनाय जायो। नाथाय जेब्ला उन्दैफोर, बिसोरनो बिमा बिफाखौ मान होनाय, निमाहा होनाय, अननाय, हेफाजाब खालामनाय, बेफोरखौ फोरोंनाय जायो। बेनिखायनो सानडे स्कुला मोनसे प्लेटफर्म मोनसे प्रभाइड खालामो। गासै बयकनि मानसिफोरनो मोनसे प्लेटफर्म प्रभाइड खालामो आरो बेयो मोनसे सिस्टेमेटिक स्टाडि जायो। दा बेनिखायनो जों जेब्ला मार्कुसाव नायगोन, जों गावजों गावथ' मानो फोरोंलायनो नांगौ बेखौबो एसे सोमोन्दो गोनां। मार्कुसनि 12 खोन्दोनि 30-31 सिरि, मार्क chapter 12 verse 30 and 31 बेयाव लिरनाय दङ, मोननै बाथ्रा दङ, जों मोनसेखौल' नांगौ जोंनो। मार्कुसनि 12 खोन्दोनि 30 आरो 31 ओरै लिरनाय दङ, आं फरायनो, जिसुनि मुङै फरायनि। नोङो बे फोरबो गावनि इसोरखौ गावनि गासै गोर्बो, गासै जिउ आरो गासै बोलोजों अन, गासै जिउजों, गोसोजों आरो बोलोजों अन। बेखौ नोंथांमोना अनो, जों बयबो अनो। नाथाय बिनि उनाव बुंबावदों, गुबुन मोनसे गोनांसिन हुकुमा बेनो, नोङो गावनि फारापुरुषिखौ गावखौ बादि अन। बे मोननै हुकुमनिख्रुइ आरो गोनांसिन हुकुम गैबावलिया। जुदि जोंनि नेइबार्सफोरखौ, फारापुरुषिफोरखौ अननोबा, बे मण्डलियाव थानाय आरो गुबुनफोरबाबो बबेबा उदालगुरि नलबारिफोर बायदियाव गुबुन फोथायारिफोरबो सानडे स्कुलफोराव थांग्राबो दङ। किसुमान मण्डलियाव गैयाबो जानो हागौ। किसुमान बिमा बिफा एलाउ खालामो आरो थाङो धोरोमनि बाथ्रा सोलोंनो। बेबायदिबो बबेबा दङ। दा बाथ्राया जाहैबाय, गासैबो जोंनि फारापुरुषि, जोंनि नेइबार्सफोर। दा जोङोथ' अनो, गोसो माने जों इसोरखौ जों मान सनमान होयो। गुबुन मोनसे जोंनि डिउटि होबावदों अन। अनोब्ला जोङो सोरगोआरि बाथ्राखौ, इसोरनि सोरगोनि बाथ्राफोरखौ जोंहा फोरोंनायनि गुबुन मोनसे डिउटि दंबावो। बेनिखायनो सानडे स्कुल टिचारफ्रा ओरैबायदि गोसो होनानै फोरोंनांगौ जाहाथे सोरगोनि बाथ्राफोरा बे फंबाय बिनानावमोना बुजि मोनो। दा जोङो फिजिकेलि संसाराव थांनानै थानायाव जोङो फिजिकेलि जानाय लोंनायजों, सम बारलांनायजों, नेचारेल मोनसे माबाजों जोङो देरलांबाय थायो, फिजिकेलि ग्रथ जाबाय थायो, जोङो देहाया देरलांबाय थायो। नाथाय बाइबेलाव मोनसे बाथ्रा बुंबावदों आरो, स्पिरिचुवेलि बोरै ग्रथ जागोन, जिसु ख्रिस्ट'आ बोरै देरनायमोन, लुकासनि 2 खोन्दोनि 52, बेखौ अबयसे मखस्थ' दंखायो ना बयबो, होमबाबो आङो फरायगोन इसोरनि बाथ्राखाय। लुकासनि 2 खोन्दोनि 52, बिनि सिगाङाव मा घटना जानायमोन, आं बेफोरखौ बुंला, गोलाव जागोन।
बैसोजों लोगो लोगो जिसुआ गियानिसिन जालांबाय आरो इसोरनि मानसिफोरनि अननायाबो बिनि सायाव देरलांबाय। बयसजों लोगो लोगो बे नेचारेलि ग्रथ जानायजों लोगो लोगो स्पिरिचुवेलिबो जिउमायारिबो जोंहा देरलांनो गोनां मोनसे जोंहा आयदा दंबावो आरो बेनो गोनांसिनथार जाहाथे जों जिउमायारि आन्दायहैया। बेनिखायनो बे जितु स्पिरिचुवेल जिउमायारि जे डेभेलप जानांगौ मेचुर जानांगौ बेखौ सोर फोरोंगोन? सानडे स्कुलाव फोरोंगोन, क्लास वाइज फोरोंगोन, एभ्रि सानडे मोनफ्रोमबो सिंगल सानडेयाव फोरोंनाय जागोन। बेनिखायनो सानडे गोबां मण्डलिफ्रा फुङाव प्राय प्रग्रामफोरखौ लाया दानिया, प्राय बेलासिसो लायो। फुङाव सानडे स्कुलखौनो मोजाङै जानो होयो आरो बेलासियावसो प्राय बेखेक प्रग्रामफोरखौ लायो। बेनिखायनो जोङो नुनो मोनबाय जे जोङो बाइबेलाव फोरोंखाबाय जोङो संसाराव थांना थानायाव देहायारि देरलांनायजों लोगोसे जिउमायारिबो सोरगोनि स्पिरिचुवेलिबो जोङो डेभेलप जानांगौ आरो बे खामानियानो सानडे स्कुलाव जायो। जों जिसु ख्रिस्ट'नि एग्जाम्पलखौ लाबोदों, जोङो बेखौ जोंनि कन्टेक्सआव जों सानडे स्कुल टिचारफोरा फोरोंनो नांगौ। दा जोंहा बाइबेलाव जोङो मोनो मोनथाम रोखोमनि गियान बाइबेला जोंनो फोरोंदों। एसे गोथौथिं हाबलांसै। मोनथाम रोखोमनि गियान बाइबेलाव जोंनो फोरोंदों। मोनसेया जाबाय गाज्रि गियान। बे गाज्रि गियानखौ मोदाया होयो, सैताना होयो आरो बेखौ जागायजेननायनि 3 खोन्दोनि 4-6 सिरियाव जोङो नायब्ला नुयो हावाखौबो बे गाज्रि गियानखौ हावानो सोर होदोंमोन? हावानो मोदाया होदोंमोन। बे गाज्रि गियान आरो गुबुनफोरनोबो जुदास इस्करियोत मोननो होदों आरो बेबायदिनो गुबुन राजाफोरनो होदों, हेरदनो होदों। बे गाज्रि गियानफोरखौ मोदाया होयो। बे एकदम गाज्रि गियान आरो बे गाज्रि गियान थानायफोरजों नंखाय गियान थानायफोरजों इसोरा थाबायफानो हाया आरो इसोरा बिसोरखौ नागारो। दा बे गाज्रि गियानखौ जोङो नुनो मोनबाय। आं बेसेखिनिखौनो बुंबाय। गाज्रि गियान थानायफोरजों इसोरा थाबायफानो हाया, इसोरा बेखौ नागारो आरो बे गाज्रि गियानखौ मोदाया होयो। आं जागायजेननायनिखौल' बुंदों आरो गुबुन बाइबेल सिरिफोरबो जोंहा दङ। गाज्रि गियानखौ मोदाया होयो। जाहाथे बे गाज्रि गियानखौ जोंनि गथ'फोरनो मोदाया होस्लाबनो हाया, बिनि थाखाय बिनि सिगाङावनो जोङो मोजां सोरगोआरि गियानखौ गथ'फोरनि गियानाव गोसो गोरबोआव जोङो सोनानै होनो नांगौ। आरो माथाइनि 15 खोन्दोनि 14 बुंदों, माथाइनि 15 खोन्दोनि 14 बुंदों, गाज्रि गियान थानायफ्रा जुदि दिन्थियोब्ला दैदेनोब्ला मा जागोननो? माथाइनि 15 खोन्दोनि 14 सिरियाव खानाया लामा दिन्थियोब्ला मा होननानै बुंगोन? लामा दिन्थिजाग्रायाबो सानैबो हाखराव गोग्लैगोन। नैबेयाव जोङो थख' बाइबेलनि बाथ्राजों जोङो बुजिनानै लागोन। 15नि 14 सिरियाव बुंनाय दङ, ओरै बुंनाय दङ, बिसोरनि थाखाय जेबो दासान, बिसोरो गावसोरनो खाना आरो खाना मानसिफोरनो लामा दिन्थियो। नाथाय सासे खानाया गुबुन सासे खानाखौ बोलांब्ला सानैबो गरखायाव बा हाखराव गब्र'हैगोन। सानैबो गोग्लैगोनसो, दिन्थिलांग्रायाबो आरो दिन्थिजाग्रायाबो। बिनि उनाव सोमोनांथाव बाइबेलाव जोंनो मोनसे गियाननि बाथ्रा खोन्थादों। बे जाबाय खावसे गियान, हाफ उइजडम। फार्स्टआव जोङो बेड उइजडमनि बाथ्रा बुंदोंमोन। नलेज नङा बेयो, उइजडम। जिहेतु सोरगोआरि बाथ्रा माबाबाय, डिभाइन केरेक्टारिस्टिकजों रुजुनानै जोङो सावरायदों। माब्लाबा जोंहा गियाना खावसेल' जायो, आधा मोनबाय आधा मोनाखै। जोङो गोबां समाव सानो बेबायदिबो गियान दङ नामा? बाइबेला जोंनो दिन्थिदों बेबायदिबो दङ। माथाइनि 16 खोन्दोआव जोङो थाङो दै। माथाइनि 16 खोन्दोआव जोङो नायदो। 16 खोन्दोआव सानसेखालि जिसुआ, एसे फोरोंनाया एसे गोरा जालांसिगोन, जिसुआ गावनि चेलाफोरखौ एजुकेट खालामनो बा मिथिनो लुबैनानै मोननैसो सोंलु सोंनायमोन। नायदो माथाइनि 16 खोन्दोनि आं सिरि 13निफ्राय। बिनि उनाव जिसुआ गावनि चेलाफोरखौ लोगोआव लानानै कैसरिया फिलिपिनि खाथि खालानि नोगोराव गिदिंबायहैदों आरो बे समाव जिसुआ गावनि चेलाफोरनियाव सोंदों, मानसिनि बिसाज्लाया सोर? बिनि बाथ्रा मानसिफ्रा मा होनो? सोंदों। कैसरिया फिलिपि बिदि खाथियाव गिदिंखांनानै गावनि चेलाफोरखौ सोंदों, बै फिलिपिनि मानसिफोरा, बै कैसरिया आरो खाथि खाला साराउन्डिं एरियानि मानसिफोरा आंखौ सोरखौ होननानै बुङो? बिसोरनि एन्सारा जाबाय, बिसोरो बुंफिनदों, खायसेया होनो जहन बाप्तिस्मा, माखासेया होनो एलिजा, गुबुनफ्रा होनो जेरेमिया नङाब्ला नाबिफोरनि सासे। बै कैसरिया आरो फिलिपिनि मानसिफ्रा दाबो जिसु ख्रिस्ट'खौ गोथां इसोरनि बिसा हौवा, जोंनि पापफोरखौ लानो थाखाय, जोंखौ गोथार खालामफिननो थाखाय, इसोरनि बाहागो खालामफिननो थाखाय
फैदों बेखौ गोबाङा दासिमबो मिथियाखै बेखौ बे सेलाफोरनि फिननायनिफ्राय जिसुआ कनफार्म जादों आरो ओरै बुंदों जे सोरबा जहन बाप्तिस्मायानो बियो होनना बुंदों सोरबा इलिजाया जोनोम जाफिनबाय होनना बुंदों सोरबा जेरेमिया जोनोम जाफिनबाय होनना बुंदों सोरबा नाबिफोरनि सासे बेबायदि मोनब्रै फिननायखौ मोनबाय दा बे आं दहायनो बुंबाय बे गासैखौबो जिसु ख्रिस्ट'आ खेलाफोरखौ एजुकेट खालामनो आरो कनफार्म खालामनो बे सोंलुखौ सोंदों दा बेखौनो बुजिनो थाखाय नाय बे फिननायाव जोङो मिथिबाय दासिमबो मानसिफोरहा बुजिनो एसे आद्रा दंबावो डिभाइन नलेज मोननो सोरगोआरि गियानखौ मोननो खावसे जाना दंबावो थोनहरजानायाव जोङो नायोब्ला मोनगोन 9 सिरियाव कनफार्म जानो थाखाय आं बेखौ लादेरनोसै थोनहरजानायनि 9 सिरियाव एक्ट चैप्टार 8 थोनहरजानायनि 9 सिरियाव मोनसे घटना नायनि बेयाव 9 सिरियाव मोनसे घटना दङ आरो बे जाबाय फिलिप आरो इथिय'पियानि हादांगोरा ओरै जाबाय हादांगोराया बाइबेलनिफ्राय मोनसे सिरि फरायबाय आरो बेयो फरायनायनि उनाव माखौ फरायखो नाय हादांगोरानि शास्त्रिफोर फरायनाया बेनोमोन दानथारनो लांजानाय आं 32 खौ फरायदों दै एक्ट चैप्टार 8 verse 32 हादांगोरानि शास्त्रनिफ्राय फरायनाया बेनोमोन दानथारनो लांजानाय मेन्दा आरो खोमोन सिननो लांजानाय मेन्दा बिसोर जेरै सिरि थायो बेबायदिनो बियो खुगा सियाखैसो बेखौ फरायदों जेसायानि बिजाबनिफ्राय फरायदों होमब्ला मा जाखो अब्ला दै आं 29 निफ्राय फरायलायबाय अब्ला गोथार जिउआ फिलिपखौ होनदों थां रथनि खाथि खाथि थाबायलांफा पबित्र आत्माया फिलिपखौ बुंबाय रथ बे हादांगोराया जेराव दङ बिनि रथनि खाथि खाथि थाबायलांफा फिलिपआ रथनि खाथियाव खारलांदों आरो बिखौ जेसाया नाबिनि बिजाबनिफ्राय फरायनाय खोनादों अब्ला फिलिपआ बिनियाव सोंदों मा नों जेखौ फरायदों बेखौ मिथिगौना नों जे बाइबेलनिफ्राय मोनसे पद फरायबाय हादांगोराखौ सोंदों आरो फिलिपआ जिहेतु पबित्र आत्मायानो फिलिपखौ थिनहरबाय मानो थिनहरखो जाहाथे बै बाइबेलनि थाखोमानाय बाथ्राखौ फिलिपआ फोरोंनो हायो पबित्र आत्माया थिनहरनायखाय थांबाय सोंबाय हादांगोराखौ नों जिखौ जेसाया नाबिनि बिजाबनिफ्राय बाइबेलनिफ्राय फरायबाय नोङो बेखौ बुजि मोनदोंना होनना सोंदों हादांगोराया मा बुंखो हादांगोराया बुंफिनदों सोरबा आंनो बिजिरनानै होआब्ला आं माबोरै मिथिनो बिनि फिननाया मा आं फरायबाय खिन्थु सोरगोआरि थाखोमानाय मा डिभाइन सेक्रेसि सोरगोआरि मा थाखोमानाय बाथ्रा दङ सोरबा बुजायना होआबा आं बोरै बुजि मोनो संसारनि गियानजों आं बेखौ बुजि मोननाय नङा आरो फिलिपआ बेखौ बुजायनानै होबाय आरो बुजि मोनबाय दा गोबां समाव जोंहाबो बाइबेलखौ जोङो फरायो नाथाय बिनि थाखोमानाय बाथ्राया मा फोरोंनो नागिरदों सोरगोआरि बाथ्रा बेखौ जोंनि गथ'फोरा एबा गिदिरफोराबो गोबां समाव बुजि मोना बेनिखायनो सानडे स्कुल टिचारफोरा बेखौ फोरोंनाय जायो आरो बेनिखायनो बुंदों मा मोनथाम रोखोमनि गियान मोनसेया गाज्रि गियान आरो जों दा जिखौ सावरायबाय थादों बे जाबाय खावसे गियान हाफ विजडम जाहा गियाना मालाबा खावसे जानानै थायो बेनिखायनो सानडे स्कुलनि गोनांथि दङ आरो बेयावनो जोबाखै जोङो सावरायबाय थादोंमोन माथाइनि 16 आव दोनबाय थायोमोन दे जोङो सेलाफोरनि बाथ्रायाव दोनबाय थायोमोन बैयाव थांफिननोसै मा गियाना माब्रै माब्ला खावसे जानानै थायो बे गियानखौ सोर फुरा खालामनो हायो नायदो बिनि उनाव 15 अब्ला जिसुआ बिसोरनियाव सोंदों नोंसोरो आंखौ सोरखौ होननानै सानो सिगाङावथ' फैसोरिया फिलिपिफोरनिखौ सोंबाय बिसोरो मा बुङो आंखौ सोरखौ होननानै बुङो होननानै दा बे खेलाफोरखौ सोंबाय दे नोंसोर बुंदो नोंसोरलाय आंखौ सोरखौ होननानै सानो गियानखौ एबा मिथिसिगोन सिमन पितरा बुंफिनदों नोङो मसीह गोथां इसोरनि बिसासला एकदम नंगौखौनो बुंथारबाय सिमन पितरा जिसुआ होनबाय साब्बास नोङो जहननि बिसासला सिमन बे नंगौ बाथ्राखौ नोङो मानसिनि सानस'नो हानाय बोलोजों बुङाखै नों जे आंखौ इसोर होननानै सिनायबाय बेखौ मानसिनि गियानजों मोनहास'थाराखै नाथाय बुंदों आरो नाथाय सोरगोआव थानाय बिफायासो नोंनो सानस'नो हानाय गियानखौ होदों जाहा गियाना जाहा गियाना माब्लाबा खावसेल'सो नाथाय बे सोरगोनि खुरांफोरखौ बुजिनो साननो हानाय गियानखौ आफा इसोरानो नोंनो होदों आरो जोंफोरनोबो होयो बेखायसो नोङो आंखौ सिनायबाय दा बे बाथ्राखौनो जाहा सानडे स्कुल टिचारफ्रा मावनो दङ
जाहाथे जिसु ख्रिस्ट'खौ जोंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना बुजि मोनो सोरगोनि बाथ्राखौ बुजि मोनो बे खामानिखौ मावनो सानडे स्कुलफोरहा बिबान दङ उन्दैफ्रा एसे दिगदार मोनगोन दिनैनि लेसनखौ सोलोंनो मानोना जोङो एसे माबाहै सोलोंनाय जादों जेब्लाबो दा बिनिखायनो करिन्थियानि 3 खोन्दोनि 19 सिरियाव मोनसे बुंनाय दङ ना संसारनि गियाना इसोरनि सिगाङाव सेलथाय जानायसो होननानै संसारनि गियाना इसोरनि सिगाङाव सेलथाय जानाय बेनिखायनो जोंहा गोबां सोरगोआरि बाथ्राखौ बुजि मोनो बे उन्दै उन्दै गिदिरफोरानो बुजि मोना बा उन्दैफोरा बहा बुजि मोनो बेनिखायनो सानडे स्कुल टिचारफ्रा बे सानडे स्कुलाव जोबोद गोसो होनानै फोरोंनो नांगौ आरो गावबो बिराद प्रार्थनायाव थानो नांगौ दानिया जोङो नुनो मोनबाय ट्रु विजडम नंगौ गियान जोङो दानि फरायबाय बेखौ सोर होयो डिभाइन नलेजखौ बेखौ इसोरानो होयो 16 आरो 17 फरायबाय सिमन पिटरखौ बुंबाय मोनथाम रोखोमनि गाज्रि गियानखौ मोदाया होयो हाफ विजडम बेखौ सोरबा सासेनि गेजेरजों बा सानडे स्कुल टिचार बा जेरै फिलिपा हादान गोरानो फोरमायनाय आरो गुबुन मोनसेया जाबाय नंगौ गियान जिसु ख्रिस्ट'आनो बुंबाय बे नंगौ गियानखौ सानस'नो हानायखौ इसोरासो होयो दा इसोरा होनाय बे गियानखौ सोर फोरोंगोन इसोरनि गियानखौ सोर फोरोंगोन सानडे स्कुल टिचारफोरा फोरोंनो नांगोन बिगिनारनिफ्राय प्रि माबानिफ्राय बिथराइनिफ्राय लानानै एडाल्टसिम मोननै एडाल्टआबो यां एडाल्ट आरो अल एडाल्ट थायो अबयसे मण्डल गिदिरफ्राव थायो बियो बिगिनार बिगिनार बि थायो बेफोर गासैखौबो फोरोंनो नांगोन दा बेनिखायनो बाइबेलाव बुंदों जहननि 9 खोन्दोनि 4 सिरियाव नोंथांमोना गोसोआव दं बेखौ सम थानायावनो मावनांगौ होननानै बुंदोंना सम थानायावनो मावनांगौ बेखौबो फरायनोसै इसोरनि बाथ्रा जोंहा खनले खनले फरायनायाव जोंहा आशीर्बाद दङ जहननि 9 खोन्दोनि 4 सिरियाव गोसोआव दङबाबो माखासेखौ जोङो बेखौ गोसोखांथिरिबो बुङो जहननि 9 खोन्दोनि 4 सिरि जायहा आंखौ थिनहरदों जोङो बिनि हाबाखौ सानथायनानै मावनांगौ हरा सौफैबा रावबो मावनो हानाय नङा आरो बेखौबो ओरैनो बुङाखै मानोना जोंहा जेब्ला लकडाउन जाबाय 2020 सननिफ्राय प्राय 20-21 बेखिनि समाव जों गिर्जाखौनो जनो हायाखै गथ'फोरनो इसोरनि बाथ्राखौनो जों फोरोंनो मोनाखै गिर्जानो जयोब्लानो सरकारनिफ्राय निर्देश फैदों ताला मारिनानै होदों आरो चेकिंफोरा फैदों बेबायदि जादों बेनिखायनो जोंहा दायो आं दहायनो बुंबाय जोंनियाव गिदिर बांग्रि बिदि गैया जोंनियाव जुद्ध गैया जोंनि गेजेराव बेबायदि माबा मोनसे कमिउनेल क्लेश गैया जोंनि आबादफोरा मोजां जादों थासारियाबो मोजां दुंखावद्रायनाय बिदि खामलाबलायनायबो जायाखै दै बानायावबो जोङो सैनो गोनां जायाखै एसेबां मोजां जोंहा बोथोरा खिन्थु जेब्ला जोंहा लकडाउन जादोंमोन जों इसोरनि बाथ्राखौनो फोरोंनो हायाखै बेनिखायनो बाइबेला जोंनो फोरोंदों सम थानायावनो मोजां समावनो इसोरनि खामानिखौ जेसे हायो मावनो नांगौ टेनजेबोलबाबो इनटेनजेबोलबाबो दाननानै मोननाय आरो दाननानै मोनि गथ'फोरखौ जोथोन लानाय फिजिकेलि न'निफ्राय लिंबोनाय लिरनाय खामानिफोर मावबोनाय बेफोर जाबाय दाननानै मोननाय दानजोबनानै मोननाय टेनजिबोल आरो जेब्ला जोङो आर'ज खालामगोन सोरगोनि बाथ्राफोरखौ जोङो खोन्थागोन बेफोरो इनटेनजिबोल जायो मोननैखौबो मावनांगौ होननानै बुंदों आरो एफिसियावबो बुंदों 5 खोन्दोनि 16 सिरियाव जेसे खाबु मोनो एसे गाहामखौ मावदो दा बेखौ जोङो मावबायनो थानांगौ मानोना गाहामखौ मावाब्ला हसेयाव ओरैनो बुंदों 4 खोन्दोनि 6 सिरियाव हसियानि 4 खोन्दोनि खोनाहैगोन ना हसियानि 4 खोन्दोनि 6 सिरियाव फरायनो न आखल गैयिखाय आंनि रायतफ्रा नस्त जाबाय हसियानि 4 खोन्दोनि 4 खोन्दोनि हसियानि 4 खोन्दोनि नै आं फरायनि 4 खोन्दोनि नैबेयाव 6 सिरियाव ओरै बुंदोंना आखल गैयिखाय आंनि रायतफ्रा नस्त जाबाय मानोना नोङो आंनि आखलखौ नागारबाय बाइबेलाव जोङो मोननो हाबाय जाय समाजा जाय व्यक्तिफोरा इसोरनि आखलखौ डिभाइन केरेक्टारिस्टिक्सखौ जोङो जिसु ख्रिस्ट'खौ मोननानै बिफा बिसा गोथार जिउनि मुङै बाप्तिस्मा लानानै जुदि जोङो डिभाइन केरेक्टारिस्टिक्सखौ सोरगोआरि आखल आखुखौ जोङो ख्रिस्टियान जानानै जुदि ख्रिस्टियाननि आखल आखुखौ नागारदोंब्ला
बाइबेलाव जोंनो बुंखाबाय पार्सनेलिबो बियो बुहुद गाहायाव थांगोन गोग्लैगोन आरो समाजफोराबो जुदि सोरगोआरि आखल आखुखौ नागारदोंब्ला बे जातिया बे समाजा नष्ट जागोन होननानै बाइबेलाव जोङो एसे मोजाङै आरो एसे हुसियार खालामनाय बायदियै जोंनो फोरोंदों आरो बेखौ बुजि मोननो थाखाय माखासे बाथ्रा जोङो बुंनांगोन आं थांनाय बारावबो बुंनायमोन खोमा दाबिद राजानि समाव दाबिद राजानि समाव दाबिद राजाया आखल गैयिनि खामानि मावफ्लांदोंमोन बियो लिरनाय दङ जोङो फार्स्ट क्रनिकल्स से इतिहासाव मा आखल गैयिनि बाथ्रा नाय जोङो फार्स्ट क्रनिकल्सआव जोङो थांनि दाबिद राजानि बाथ्रा एसे सावरायनो 21 खोन्दोनि आं 9 सल' फरायगोन दे से इतिहास फार्स्ट क्रनिकल्स चैप्टार 21 verse 8 बिनि गाहायथिं लास्ट सेन्टेन्सआव ओरै लिरनाय दङ दाबिदनि स्टेटमेन्ट बे आं जिखौ फरायदों बेखौ दाबिदा बुंना लादों आरो आङो आखल गैयिनि खामानि मावबाय आखल गैयिनि खामानि मावनायखाय इसोरा दुखु मोनबाय बुजि मोननो थाखाय आं बे घटना मोनसेखौ लाबोदों आरो इसोरा दुखु मोनबाय जे आं जेखौ मावनो होआखैमोन बेखौ नोङो मावबाय आरो नों मावनानै आंनि सायाव बिश्वास गैयि बायदि जाबाय बेनिखायनो इसोरा बुंदों नोङो जे आखल गैयि चरित्रहीन खामानि मावबाय केरेक्टारलेस खामानि मावबाय बिनि थाखाय नोंनि देशआव 3 बोसोर ओंखाम आंखाल जागोन खाम जानाय लोंनायनि आंखाल जागोन नोंनि देशआव जुदि नों बेखौ बोरैबा मोनदोंबा एसे आरो खम दिन नांगौबा बेखौबो दिगदार मोनदोंबा 3 मास नोंहा जेसेबां बे नोंनि खाथि खाला देशफोराव शत्रु दङ बेजों नोङो 3 मास बैसो जागोन आरो बेखौबो नोङो दिगदार मोनदोंब्ला जुदि दिनखौ खमायनो सानदोंबा सानथाम नोंनि देशआव बेबायदि थैग्लुंनाय जागोन कुनु डाक्टार अजा बेफोरबो सोखानो हानाय नङा आरो बेयो नों थैग्लुंनाय जागोन मोरोना नोंनि देशआव फैगोन दा बिदा गोथौयै सानदों शत्रुफोरजों होसो जानाया जाबाय संसारनि ओंखाम उखै जानानै आंखाल जानानै थैनांनायाबो देहानि फिजिकेल हेरेसमेन्ट नाथाय जितु थैग्लुंनाय फैगोन बे इसोरनिफ्राय जागोन बेनिखायनो बेखौनो नाजावदों आरो बेनिखाय इसोरा बेखौनो हरदों बेनिखायनो दाबिदा जितु सानथामनि जितु मरुन थैग्लुंनाय बेखौ नाजावनानै मानसिफोरखौ बुंदों रायतफोरखौ बुंदों आङो जे आखल गैयि चरित्रहीन केरेक्टारलेस खामानि मावबाय बेनि थाखाय इसोरा जोंनि देशआव जोंनि बे गुतै बेसेबा गुवार जेराव जेराव आङो कभार खालामदों बेखिनियाव सानथामाव बेबायदि थैग्लुंनाय जागोन बिनि थाखाय नोंसोरो न' सिङाव हाब बाहेराव ओंखारनो नाङा नोंसोरो प्रार्थना खालामबाय था न' सिङावनो था बे सानथामनि लकडाउन होबाय दाबिद राजानि समावनो जानो हागौ सेथि लकडाउन होनाया जादों रावबो ओंखारनो मोना नोंसोर ओंखारबानो खिन्थु नोंसोरो प्रार्थनायाव थायाबा न' सिङाव थायाबा नोंसोरो थैगोन गोबाङा बिश्वास खालामाखै हाजारा बिश्वास खालामाखै जेबोआनो गैया मोजां बोथोर सान्दुं दुंदों अखा हादों माइ आबाद जानाय लोंनाय गासिबो जादों मानो थैग्लुंनो रावबो ओनसोलाव रावबो बेमार आजारबो जायाखै इसोरनि बोराबनायखौ बुजि मोनाखै खिन्थु सानथामनि लकडाउन होनायाव बहुद मानसिया बाहेराव ओंखारबाय आरो दाबिद राजानि सानथामनि लकडाउन होनायाव 70,000 मानसिफ्रा थैदों 70,000 people died मा बेयो मानो जाखो आखल गैयिनि थाखाय जाबाय बेनिखायनो बे आखलफोरखौ स्वभाब चरित्रफोरखौ सोर फोरोंगोन सानडे स्कुल टिचारफोरा फोरोंगोन जाहाथे जोंनियाव बे थैग्लुंनायफ्रा दा जाथों जोंनियाव जाहाथे मोरोनफोरा दा फैथों जोंनियाव जाहाथे गाबख्रावनाया दा जाथों इसोरनि बोराबनाया दा फैथों इसोरनि आशीर्बादखौ जों मोनफ्लायथों बेफोरखौ सानडे स्कुल टिचारफोरा फोरोंगोन बेनिखायनो बे जोबोद बिराद गोनांथार मोनसे बिषय मेनारखौ मरेलखौ सानडे स्कुल टिचारफोरा फोरोंनांगोन आरो गावबो हिउमेन बिंखाय सानडे स्कुल टिचारफ्राबो खुब साबधानै सोलिनांगोन खुगानि भाषाफोर बुंनायाव सोलिनायफ्राव रंजानायफ्राव साबधान जानो नांगोन जों एसे आवगायनि जोङो मिथि मोनबाय जोङो सानडे स्कुल टिचारफोरहा गोबां बिबान दङ जोङो बेखौ मिथिबाय बेनि उनाव जोंहा गोब्राब जायो दानि माबाफोरखौ फोरोंनो दानि गथ'फोरखौ फोरोंनो जोंहा एसे गोब्राबानो जायो गोब्राब जायोब्लाबो जोंहा बेहेके जोंहा माखासे सानडे स्कुल टिचार आरो सुपारिनटेन्डेन्टफोरा माखासे रेसपन्सिबिलिटि लानो गोनां दङ आरो बे जाहैबाय खनले फरायनांगौ देवबार फुङावसो बाइबेलखौ फरायब्रबबाय आरो फोरोंनो फैब्रबबाय
बिदि जानो नाङा। एकदम सप्ता खनसे सम मोनो गावनि बेस्थता गावनि संसारनि बिजनेसफोरखौ साख्रिफोरखौ गुबुन गुबुन खेथि बाथिनि खामानिखौ दोनथ'नानैबाबो घन्टासे सानसेयाव घन्टासे बा आधा घन्टा सम दिहुननानै वेल प्रिपेयार्ड जानानैसो गथ'फोरखौ फोरोंनो फैनो नांगौ। आरो बेयाव माब्लाबा समाव सोरहाबा क्लास टिचारा माबा मोनसे कारनाव एबसेन्ट जायो। बेखिनि समाव जाहा सुपारिनटेन्डेन्टआ जुदि इन्टारमिडियेटनि टिचारा जुदि बहाबा थांनो गोनां जाबाय, इन्टारभिउफोर हैनो गोनां जादों, न'खरनि बेमारिखौ डक्टरनियाव लांनो गोनां जादों, बा न'खराव माबा मोनसे बिया बारदों, माबा मोनसे दोङो आरो बेफोराव जुदि एबसेन्ट जायोब्ला सुपारिनटेन्डेन्टनो क्लास टिचारा मिथिहोनांगौ जे दा सप्तायाव आङो फोरोंनो हानाय नङा गथ'फोरखौ, बिनिखाय सोरखौबा एपइन्ट खालामखौ सानसेनि थाखाय, जाहाथे जेनेबा खनसेबो जोंनि गथ'फोरा सोरगोआरि बाथ्रा सोलोंनायाव एबसेन्ट जायै बायदि। आरो सानडे स्कुल टिचारा एबसेन्ट खालामबाय थाबा सानडे स्कुलाव फैनो बाग्रा जालाङो जोंनि गथ'फोरा। बेनिखायनो एबसेन्ट खालामनो नाङा, बिराद गोसो होनानै लिरनानै पइन्टफोरखौ सोरगोआरि बाथ्राफोरखौ प्रिपेयार जानांगौ। दा नोंथांमोना मेन्टर जायो, गथ'फोरखौ जोथोन लाग्रा मेन्टर जायो, फल' खालामो गथ'फोरा नोंथांमोना माबायदि फोरोंदों माबायदि खालामदों बेखौ फल' खालामो। बेनिखाय एकदम मोजां मेन्टर जानो नांगौ। सुपारिनटेन्डेन्टफोरा सानडे स्कुलाव मबे गितखौ दिनै रोजाबगोन न'आवनो नायखानानै लिरनानै लाबोखानांगौ। बेयावसो नागिरफैब्रबबाय माखौबा रोजाबबाय बिदि जानो नाङा। मोजां न'आवनो आं दिनै बे मोनथाम गितखौ रोजाबहोगोन, आं बे बाइबेल सिरिखौ फरायगोन, आमुखखौ आरज खालामहोगोन, गासैबो वेल प्रिपेयार्ड जानो नांगौ। मानोना बियो संसारनि खामानिफोरखौ जों एसे गोसो होनानै गोरोन्थि जायै बायदि मावो, इसोरनि खामानिखौथ' आरो जों बांसिनै गोसो होनानै मावनो नांगौ। मावाखै होननानै बुङाखै आं, जिहेतु जोंहा डिसकासन माबा मोनसे सोलोंबावनाय, बे गथ'फोरनि थाखाय बे फिसा फिसा किट्सफोरजों गेलेग्राफोरखौ लाबा माबा मोनसेफोरजों फोरोंनाय दोङो नङा, लिरनायफोर कालारफोर फोननाय बेबायदिखौ मोनो। बेखौ रेडि लाखिनांगौ गामियाव मण्डलियाव। आरो बेखौ जेब्ला लाखियो गथ'फोरा बरिं जाया। माबा मोनसे किसुमान घटनाफोरखौ साफ्रोमबो सानडे स्कुल टिचारा गावनियाव 7 जन स्टुडेन्ट बा 10 जन स्टुडेन्ट दोङोबा सप्तायाव गावनि पार्सनेल प्रेयाराव सानफ्रोमबो गावनि स्टुडेन्टफोरनि थाखाय आरज खालामबाय थानांगौ जे आंनि क्लासाव, आंनि प्राइमारि क्लासाव 10 जन स्टुडेन्ट दोङो, आमुक, रजे, बिबारि, दैथुन, हांगामा, माबा माबि नाम आरो जायखियानो जा, बिसोरनिखौ नाम खारि खारि आरज खालामनांगोन जे आंनि फोरोंनायजों इसोर नोंनि सोरगोनि बाथ्राखौ बुजि मोनथों, बेबायदि नोङो सहाय खालाम। सप्तायाव सानफ्रोमबो हायाबो जानो हागौ, एटलिस्ट खनब्रै बा खनथामा गावनि स्टुडेन्टफोरनि थाखाय आरज खालामबाय थानांगौ सानडे स्कुल टिचारफोरा। बेबायदि खालामबाय थायोब्ला सोरगोआरि बाथ्राफोरखौ बुजि मोनगोन, गोबां आशीर्बाद होनाय जागोन। आरो बेबायदिल' नङा, गुबुननि थाखाय जेब्ला मोजां खामानि मावो, आशीर्बादनि खामानि मावो, इसोरा नोंनो डाबल ब्लेसिंस होयो। बेबायदि जोङो बाइबेलाव मोननो हायो। नोङो गुबुनफोरनि थाखाय मावदों, नोंनि थाखाय डाबल ब्लेसिंस होयो। आब्राहामा सोरनि थाखाय गाबनायमोन? सदम आरो गमरानि थाखाय गावनि जिबनखौनो रिक्सआव दोनथ'लायनानै बियो रिकुवेस्ट खालामनायमोन इसोरनियाव। डाबल ब्लेसिंस बियो मोनबाय। बियो ओरैबायदि बिनि लिमिटेसनखौनो एक्सपान्ड खालामबाय आरो सोरगोआव मा मावनो लादों बेखौ रिभिल खालामबाय, मिथिहोबाय आब्राहामनो। जबा गावनि 3 लोगोफोरनि थाखाय इसोरनियाव आरज गाबबाय, बिसोरो नोंनि सोरगोनि बायदि खौरांफोरखौनो साननो हायाखै, प्रभु इसोर बिसोरखौ खेमा खालाम, बिसोरनि न'आव बेमार आजार दा जाहो, बिसोरखौ आशीर्बाद खालाम, मोजां परिबेक बिथांमोननो दोन, बेबायदि होननानै आरज खालामबाय। इसोरा जबनो डाबल ब्लेसिंस होबाय। नोंथांमोना गुबुनफोरनि थाखाय मावदों, नोंनि जिबनाव मा नांगौ इसोरा मिथिगौ, नोंनि गथ'फोर स्टुडेन्टफोरनि थाखाय जेसेबां आरज खालामदों, नोंनि नांगौनिखौ डाबल इसोरा नोंथांमोननो जगायगोन। बेनिखायनो आं गुबुननि थाखायसो मावबाय, आं मा मोनदेरगोन, बेबायदि साननाय सन्देह जानायफोरखौ नागारनो नांगौ। जों एसे सावरायबावनो, जोङो सावरायबाय थादों। बेनिखायनो जोंनि बे गथ'फोरा जोङो सावरायबाय थादों जोबोद माने माबा नैबे मास मिडियाजों, ससियेल मिडियाजों, मबाइलजों, गाज्रि गाज्रि नुथाइफोरजों गोब्राब जायो। सानडे स्कुलाव लाबोनो बा गुबुन गुबुन एसे जोंहा गोब्राब जायो। बिनिखाय बे गथ'फोरखौ सलुसना जोङो संसारनि बोलोजों हानाय नङा। बे जोंनि गथ'फोरा फिल्मसफोर नायो, टिभिफोर नायो, आरो गुबुन गुबुन टिकटकफोराव
इयो मा होनना बुङो रिल्सफोर नायो इउटिउब दङ गुगोल दङ क्रोम दङ फेसबुक दङ वाट्सएप दङ गुबुन बेबायदि एप्सफोर दङ बेफोर गासैबो जोंनि गथ'फोरखौ कनफिउज खालामो आरो एक्स केटेगरिनि जायफ्रा बैसो जानायफोर वेबफोर नायो बे गाज्रि गाज्रि माबाफोरखौ बियो प्रमट खालामो दा बेनिखायनो मेन्टेलि पलिउटेड जानानै थायो मेन्टेलि बिराद गाज्रि गाज्रि साननायजों थानायखाय माने इन्टारेस्ट गैयि मोनो जोंनि गथ'फ्रा सानडे स्कुलाव फैनो बेयावनो जोङो जुदि जोंनि आर'जफोरखौ खम खालामोबा जोंनि गथ'फोरखौ जोङो मोननाय नङा जोंनि 20 बे 2000 सननि उनाव माइकेल जेक्सननि बाथ्रा आं रायखांनो सानदों जोबोद मोजां मोनबाय इयुथ्सफोरा बिनि रोजाबनायफोरखौ खोनासंबाय बिनि कनसार्टखौ खोनाबाय बिनि थाबायनाय मुन वाक माबा माबिफोरखौ कपि खालामबाय ओरैबायदि मोजां मोनबाय बिनि हेयार काटफोरखौ लाबाय बिनि बुंनायनि लिप्सनि मुभमेन्टफोरखौ कपि खालामबाय बेबायदि जाबाय मोजां मोनै ओरैबायदि बेयावल' मोजां मोनग्रा जाबाय माइकेल जेक्सननि फल'वार जाबाय बेखौ गोसो होथाबग्रा जाबाय ससियेल मिडियायाव गुगोलफोराव इउटिउबफ्राव बेखौल' सार्च खालामग्रा जाबाय बिनि उनाव गथै पृथिबियाव बेहा क्रर बेबायदि फेनफोर जाबाय फल'वार्सफोर जाबाय 2009 जेब्ला 25 जुन गोरोन्थि जानांगौ आं गोसोआव थानायखौ बुंदों 25 जुन 2009 सनाव जेब्ला माइकेल जेक्सना थैबाय होननानै बेबायदि एनाउन्स जाबाय लस एन्जेलेसआव इन्टारनेटआनो क्रास जाबाय मानसिफोरा आसरित मोनबाय हाब बे सासे व्यक्ति थैनायाव इन्टारनेटआ क्रास जालायनाय बेबायदि सार्च खालामबाय नायबाय मानसिफोरा आसरित मोनबाय आरो मोनाबिलियाव उनाव खोनानो मोनबाय माइकेल जेक्सना थैबाय होनना खोनानाय लोगो लोगो 13 जन सेंग्रा सिख्लाफोरा सुइसाइड जाफाबाय माने बिसोरो सानबाय माइकेल जेक्सन गैलाबा जाहा एन्टारटेनिं गैला जिबनाव रस गैला बिदि होननानै 13 जन सेंग्रा सिख्लाफ्रा सुइसाइड जाफाबाय आरो बेसेखिनियावनो जोबाखै बेखौ जेब्ला फबनाय जादों होमबा 3.5 करोड़ मानसिफोरा लाइभ नायदों 2009 हालागै लाइभ इभेन्ट्सफोरखौबो बेसेबां कोटि मानसिफोरा नायाखै होननानै बुंदों दा मानो आरो मानो बे 13 जन सेंग्रा सिख्लाफ्रा सुइसाइड जाफाखो मा कारन दंमोन माइकेल जेक्सनासो थैदों बियो बिनि पार्सनेल खोथामोन किन्तु सुइसाइड जाफाबाय जे मानोना जोंनि गथ'फोरा जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा जोंनि उन्दैफोरा मास मिडियाजों ससियेल मिडियाजों ओरैबायदि माने निसा जानानै दङ बे निसानिफ्राय बारग'होनो थाखाय जोंहा सानडे स्कुल टिचारफोरा आर'जाव थानांगोन एकदम गोसो होनानै सोरगोआरि बाथ्राफोरखौ फोरोंनो नांगोन बेबायदि बाथ्रा आरो बिमा बिफाया सानडेयाव बिहेखे बिमा बिफाया जों सानडे स्कुलनिसो खौरांखौ माब्लाबा सोरहाबा हमनानै ला बिमाया ओंखाम ओंख्रि संनायाव बेस्थ' थायो हौवायाबो माब्लाबा गुबुन खामानियाव बेस्थ' थायो सोरबा सासेयाथ' जोथोन लानांगोन बे 5 बोसोर 6 बोसोर प्राय 9 बोसोरहालागै बिमा बिफानियावनो गेजेराव थांनो नागिरनाय बे मुडखौ नुवाब्ला गथ'फोराबो गेजेराव फैनो लुबैनाया गैयि जायो दहाय फुङाव आंनि जोंहानि न'खरनिखौनो बुंसै बिमाया ओंखाम ओंख्रि संनायाव बेस्थ' थाबाय बा आलासि फैयो माब्लाबा आंबो बिथिं नोंथांमोननि मन्दिराव फैनो रेडि जादों फिसाजोआ दायो 3 बोसोर एसे बारबाय बेखौ फोसाबनांगौ गानहोनांगौ गिर्जायाव लांनांगौ बेहा बै खामानिया थालांबाय बेनिखायनो गाबदों आरो आं फैनायनि एसे सिगाङाव गाबदों बाबायाबो आंखौ नुबाय बिथिं फैसिगोन बिमायाबो बिथिं किटचेनाव बेस्थ' दङ आंनि एग्जाम्पलखौ बुंबाय आरो दा बेबायदि जानो नाङा देवबार दिनाव सोरांनाय लोगो लोगो गिर्जायाव थांनायनि मोनसे माबाया दोहौआ दिनै सानडे गिर्जायाव थांनांगौ फुंनिफ्रायनो दुगैनाय लोबनाय माबानाय गाननाय जोमनाय मोजां ड्रेस नागिरनाय बेबायदि परिबेखखौ न'आव दिननो नांगौ गार्जेनफोराबो दिननो नांगौ माथायाव ओरै लिरदों नालाय माथाइनि 5 खोन्दोनि 22आव बेखौ जोङो फरायनि माथाइनि 5 खोन्दोनि 22 सिरियाव जोङो नुयो एसे गोलाव बाइबेल सिरि बियो बुजि मोननो एसे गोब्राब जागोन आङो बुङो फरायजोबनि नाथाय आङो नोंसोरखौ बुङो जायहा बिदा फंबायफोरनि सायाव राग जोंगोन बियो बिसार खालामनानै दाय गोनां खालामजागोन आरो जायहा गावनि फंबायखौ नोङो उदायै होनगोन आरो सानसुमैगिरिफोरनियाव लाबोनानै बिसार खालामजागोन आरो जायहा गावनि फंबायखौ गियान गैयै होननानै रायगोन बियो नोरखोआव गारसनजानायनि गिनांगौआव थागोन
जोंनि जि गथ'फोर बिदा फंबायफोर बिसोरखौ जोङो गियान गैयि उदायि अलसिया मूर्ख पापी थैनो रोङि होननानै साव होनाय भाषाफोरजों बुंनो नाङा होननानै बाइबेला बुङो। बे बेरेफुंजानि देवबार नङाबाबो गुबुन दिनावबो जोङो गावनि गथ'फोरखौ गाज्रि भाषाफोरजों रायो। नाथाय थैनो रोङि अलसिया मूर्ख पापी गोथै नों दाबो बेबायदि खालामबाय थादों, नों दाबो सिखारा, नों दाबो बे खामानिखौ मावा बिदि बुंनो नाङा होननानै बुंदों। बियो मा होननानै बुंदों? बिसोरबो नोरोगाव गारसनजानायनि गिनांगौआव थागोन। बेहाबो मोनसे रिक्स दङ जुदि बिदि बुंदोंबा। आरो रिक्सआ बेनो, मानोना इसोरा रावनिबो गथ'खौ पापियै, रावनिबो गथ'खौ गियान गैयि मूर्ख अलसियायै सोरजियाखै। इसोरनि सोरजिनायखौ जोङो इनसाल्ट खालामनाय जादों। इसोरा जोंनो जि समायना रमायना गथ'फोर होदों बेखौ इसोरा जोंनो होनाय आशीर्बादखौ जोङो मुगैनाय जादों। आरो बेबायदिखौ जोङो खालामनो नाङा होननानै बे बाइबेल सिरिया जोंनो मिथिहोदों। बेनिखायनो बे गासैखौबो बे बाथ्राफोरखौ जोथोन लानो थाखाय जोंहा सोर दङ? सानडे स्कुल टिचारफ्रा जोबोद बिबान दङ। जोबोद गोसो सोरबा सेंग्रा सिख्लाखौ जुदि सानडे स्कुलनि टिचार जानो खावलायहैदोंबा गोसो गोथारै नाजावनो नांगौ। इसोरनि बाथ्राखौ फोरोंनो मोनगोन। बेसे गिदिर बाथ्रा, आं हाया, आंहा कलेज दङ, माबा दङ, बेबायदि बाथ्रा नङा। गावखौनो दिहुनथाबनांगौ समखौ। जुदि दिहुनथाबनायाबो गुबुन अफिसियेल खामानि दङब्ला बे गुबुन बाथ्रा। इसोरनि बाथ्राखौ फोरोंनो मोनगोन, गावबो सोलोंगोन, गुबुनफोरखौ आशीर्बाद खालामनो मोनगोन, उन्दै फंबाय बिनानावमोनखौ जोथोन लानो मोनगोन। बे खाबुखौ नागारनो नाङा, एकदम नागारथारनो नाङा। दा बेनिखायनो माथाइनि 28 खोन्दोनि 20 सिरिखौबो जोङो नायबावनो। सानडे स्कुला मानो बेसेबां गोनां? जोङो 28 खोन्दोनि 20 सिरिखौबो जों लिरनाय दङ जिसुनि मुङै फरायनाय। आरो आङो नोंसोरखौ होनाय मोनफ्रोमबो हुकुमखौ फालिनो बिसोरनो फोरों। नैबेखिनिखौल' नांगौ। आरो आङो नोंसोरनो होनाय मोनफ्रोमबो हुकुमखौ फालिनो बिसोरनो फोरों। बेयावथ' बुंबाय बिसोरनो फोरों, गुबुनफोरनो फोरों, उन जेनेरेसननो फोरों। सोर फोरोंगोन? सानडे स्कुलाव फोरोंगोन, गुबुनफोरावबो फोरोंगोन, वर्शिप सार्भिसफोरावबो। नाथाय सानडे स्कुलाव मोनसे सिस्टेमेटिक फैयो, बयखौ लानानै फोरोंनाय जायो। बेखौ सोर फोरोंगोन? नोंसोर फोरोंगोन, सानडे स्कुल टिचार नोंथांमोना फोरोंगोन। आरो बेनिखायनो फोरोङाब्ला हानानैबो सम थानायावबो जाकबाव ओरै बुंदों आरो जाकबनि 4 खोन्दोनि 19 सिरियाव मा बुंदों? बे मोनसे गोसोआव लानो गोनांथार मोनसे बाइबेल सिरि। जाकबनि 4 खोन्दोनि 19 सिरियाव ओरै लिरनाय दं, जिसुनि मुङै फरायनो बयबो खोनासंगोन। बेनिखायनो सोरबाया मावनांगौखौ मिथिनानैबो मावाब्ला बिहा पाप जायो। बाइबेला बुंबाय नोंहा जे मावथारनांगौ, नों जे उन्दैफोरखौ जोथोन लानांगौ, सोरगोआरि बाथ्राफोरखौ फोरोंनांगौ, बेखौ मिथिनानैबो मावाब्ला पाप जायो। बेनिखायनो सोरबाया मावनांगौखौ मिथिनानैबो मावाब्ला बिहा पाप जायो। बे बाइबेल सिरिया जोंखौ मिथिहोदों, हुसियार खालामदों। जोङो हायोथ' बिगिनार, प्राइमारि, जुनियर, इन्टारमिडियेटफोरखौ जों फोरोंनो हायो। सोरबा एडाल्टखौ फोरोंनो हायो, सोरबा सेनियरखौ फोरोंनो हायो। आरो हाथावथाव नुनायखायनो सिनियरनि क्लास टिचार जानो सोंहैयो, इन्टारमिडियेटनि क्लास टिचार जानो सोंहैयो। हाथावथाव नुनानैबो हायाब्ला बेहा पाप जायो होनदों। बिनिखायनोथ' दहाय जोङो फरायदोंमोन हुदा बिजाबनि 4 खोन्दोनि 19 सिरि। जोङो दिनै फरायदोंमोन 4 खोन्दोनि 19 सिरि। नैबेयाव ओरैनानै फरायनायमोन दे। जोङो फरायफांनि 4 खोन्दोनि 19 सिरियाव आरो साबधान जादो, नोंसोरो मेगनफोरखौ आकाश फारसे दिखांब्ला सान अखाफोर आरो हाथरखिफोरखौ नुनो मोनगोन आरो बेफोरखौनो नोंसोर खुलुमफ्लांगोन। नाथाय बेफोरखौ गासै रावफोरखौ दाव खालामनोसो बानायनानै होदों। बेखौ जे जोङो दहाय फरायनायमोन। बे खुरांखौ जोंनि गथ'फ्रा आन्दायनो हागौ। बेनिखायनो जोङो गोसो होनानै फोरोंनो नांगौ। मानोना जोंखौ इसोरजों रुजुदों। नोंसोरो इसोरफोर नालाय, इसोरा जोंनि सायाव जोबोदनो जोथोन लायो। जोंनो जानो नांगौ होयो, गाननो नांगौ होयो, बेमार आजारनिफ्राय जोंखौ सख'यो, जोंनो मोजां देहा होयो, जोंनो मोजां परियालफोरखौ होयो, सोलोंथाइ लानो खाबु होयो। बेसेबां अनो, जोंनि पापफोरखौ निमाहा होनानै जोंखौ बासायनो जेब्लायबो नेबाय थायो। दा जोंखौ बुंदों गितफोरनि 82 खोन्दोनि
नाम्बारनि 82 नाम्बारनि 6आव मा बुंदों आंनो बुंखाबाय नोंसोरो इसोरफोर जोंखौ जे इसोरफोर होननानै बुंबाय जाहाबो माबा मोनसे दायित्व गैयाना माबा मोनसेल' नङा बेनिख्रुइ बांसिन जोंहा बिबानफोर दङ आंनो बुंखाबाय नोंसोरो इसोरफोर जों इसोरफोर होनना बुंजालायनाया जोंहा माबायदि रेसपन्सिबिलिटि दङ जोंनि उन जोलैफोरखौ जोथोन लानायनि जोंनि फंबाय बिनानावमोनखौ जोथोन लानायनि जोंहा गोबां बिबानफोर दङ जों सिनियरफोरहा गोबांथार बिबानफोर दङ बेनिखायनो बे आं दिनै बेखिनिखौनो नोंथांमोननियाव लाबोबाय सानडे स्कुलनि समाव जोङो जिखौ मानो गोनांथार बेखौ नायबाय जोंहा मोनथाम रोखोमनि गियाननि बाथ्रा नायबाय खावसे गियान आरो गाज्रि गियान आरो सोरगोआरि नंगौ सैथो गियान सोर होगोन बे सैथो गियानखौ सानडे स्कुलाव सानडे स्कुल टिचारफोरा होगोन आरो जोङो गावजों गाव फोरोंलायनांगौ बाइबेल सिरिया जोंनो फोरोंबाय कलसियानि 3 खोन्दोनि 12 सिरिया जोंनो फोरोंदों रबार्ट राइट्स आरो थमास टगा 1780आवनो बेखौ जागायजेनबाय दिनै 1819 फ्राय 1870 100 बोसोर 200 300 बोसोर जानोसैयानो 300 बोसोर जानोसै 200 बोसोर बे सिगाङावनो जोंखौ फोरोंलांबाय आरो बेजों जोंनि गथ'फोरा जाहाथे सोरगोआरि बाथ्राखौ बुजि मोनो बेखौ जोङो मावलांबाय थानि आरो बेहाय सुपारिनटेन्डेन्ट आरो सानडे स्कुल टिचारफोर जुथुमलायगारनांगौ मास मोनथामजों खनसेफोर मास मोननैजों खनसेफोर माबाफोर थालांदों नामा मा फिथाइ थायदों सोर गथ'आ बेसेबां गोसो होनानै खोनासंदों रेसपन्स होदों बेफोरखौ जुथुमलायगारनांगौ माबाफोर बेटार खालामनो हागोन नामा सोरबा बरिं मोनदों नामा गथ'फोरा सानडे स्कुलाव फैनानै बेखौ अबजार्भ खालामबाय थानो नांगौ आरो दानि गथ'फोरनि बाथ्राफोरखौ आं बुंबाय बे मास मिडिया आरो माबाजों थानानै इन्टारेस्ट गैयि मोनो मा जेब्लायबो जिसुनि खुरां होननानै बिसोरो सानो जिसुनिल' बुङो इसोरनिल' बुङो खुनु एन्टारटेनमेन्ट गैया माबा गैया होननानै जोंनि गथ'फोरा सानो मानोना बिसोरनिया सानबानो जायो गुगोलाव इउटिउबाव माबा मोनसे नायनो लुगैबा सेरबानो जायो गित खोनासंनोबा गितखौ लिरहांबानो हाजार गितफोरा नुजानानै डिसप्ले जाफैयो मालाबा बुलायनाय नायनो गोसो जायो मुभिस नायनो गोसो जायो मालाबा कमेडि मिनिनाय नायनो गोसो जायो सेरबानो जायो बिनिखाय बे जोंनि गथ'फोरा मेन्टेलि पलिउटेड जाना थानायखाय बे इसोरनि बाथ्राजोंसो जोंहा बे सलुसना दङ गोबां गथ'फोरा ड्राग्स एडिक्टेड जादों गोबां गथ'फोरा मा होननानै बुंदों फरायनोनो बाग्रा जादों ड्रप आउट जादों बिमा बिफाजों नांलायग्रा जादों आरो गुबुन एन्टि ससियेल एक्टिभिटिसजों लोब्बा लानानै दङ बिनि सलुसन नागिरनानै सोरबा रिहाब केम्पफोराव लांदों सोरबा गियानि गुनि मानसिफोरखौ बानजाय होदों सोरबा एरेस्टबो जादों होमब्लाबो सलुसन गैया बाथ्राया जाहैबाय बेखौ जोङो इसोरनि बाथ्राजोंसो इसोरनि बोलोजोंसो बेखौ सलुसना हागोन इसोरासो फोसाबनो हागोन बेनिखायनो बे सोरगोआरि इसोरनि बाथ्राफोरखौ सोरगोआरि गियानफोरखौ जोंहा सानडे स्कुल टिचार नोंथांमोनानो दायित्व लानांगोन जोबोद गोसो होनानै फरायना फैखानांगौ देवबार बे 40 मिनिटखौ फोरोंनो आधा घन्टाखौ फोरोंनो थाद' थुद' नङा ओइ थाद' थुद' नांथाहां माहां मामोन बिदि नङा ओरैबायदि फ्लुयेन्सियाव फोरोंनांगौ जाहाथे मोनसे फ्ल'आवनो जोंनि गथ'फोरा खोनासंलांबाय थानो हायो गेजेर सोंलुफोरबो सोंनांगोन आरो गेजेर बिदिनो गुबुन एक्टिभिटिसफोरबो होनांगोन बेबायदि एकदम फुलि प्रिपेयार जानानै जोङो फोरोंनि आङो सानो जोंनि गथ'फोरा बेबायदिनो सोलोंलांगोन मानोना बियो इसोरा होनाय जोंनि दायित्व इसोरानो जों साफ्रोमखौबो बोर होथोंसै आरो नोंथांमोननि मण्डलिनि सानडे स्कुल टिचारफोरखौ इसोरा फोरोंनो हानाय बांसिन बोलोखौ होथोंसै।